नोंनि महरा गोजा गोजा नोंनि खानायाबो गोजा गोजा नोंनि खानाय मोजां मोननाय ना नायनाय एसे खोन्थाहरदो दे मोजां मोननाय आच्छा गोसोआ माबादि मोनदों दा खुसि मोनदों ना गावदों 8 बोसोरनि नान थानानै हाबा जानायनि खोथा आच्छा 8 बोसोर रिलेशनशिपआव थानानै आच्छा फार्स्ट टाइम बैराथि जाफेरदों आरो थाफेरदों लकेशनखौ नायदो माबायदि मन्दिरा बेनो लोगोफोर हेलौ लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर जोङो माने दा चिपके बासबारियाव थांनो नागिरदों लोगोफोर आंबो मोजाङै मिथिया जिखुनु जाया आब'नाव सोंसै मा गामि मोनलाय आब' चिपकाइ बासबारि माबा मुलान दुबियाव लांनो नागिरदों जोङो बासबारियाव औ थारमाने जोंहा जोंनि गामिनिफ्राय चिपकायाव बासबारियाव माने हिन्जाव गोदान दोनलांनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय बिराद इन्टारेस्ट जागोन ओमफ्राय जोंना माने सिख्लाफोर नायनोसो थाङो आरोना सिख्लाफोर माबायदि सिख्लाफोर दङ जोंहा माने दिनै बासबारियावहाय मोसाखावलाहैजोबसै जोंनाथ' एसे मोसालानाय खोथा दङ ओमफ्राय आब' माबा बुंबावनो गोसो जादों नामा नांला औ जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय इन्जय खालामबानो जाबाय जोंहा मोनाबिलियाबो थांगोन ओमफ्राय मा खालामहैनांगौ जाखो जोंहा थांनानै सिख्लाफोर नायनोसै ना ओमफ्राय हौवा गोदानखौ नायनोसै औ ओमफ्राय जायगायावनो थांफेरनो मोनखायाखै आंथ' नोंलाय फार्स्ट टाइम औ दे बरिया इन्जय खालामहैनोसै ओमफ्राय नोरसिं दंबावो नै ओमफ्राय पिताम्बर थांफेराखैना नोंबो गामियाव आच्छा नायलांबाय थाबानो जाबाय मन्दिराव हाबा खालामनो नागिरदों लोगोफोर जोंबो थांफेराखै जिखुनु जादोला नोंथांमोनहाबो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो ओमफ्राय चेनेलखौ गोदानबा गिबियावनो अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर नै जोंना आब'आ देलायखांबाय ओमफ्राय सोर थाङो दे खोन्थाथ' नोंसोर थाङो ना थाङा हिन्जाव गोदानजों थाफाखागोन बिसोरथ' ओमफ्राय नोरै थिंलाय आब'मोना आब' आगैमोनहा थाङो ओमफ्राय नै नोंसोरलाय सुंगिना थाङा आयै हौवा गोदान लागोआ सफैबाय हौवा गोदान लागोआ सफैबाय नै आच्छा नै बैराथिफ्रा बासबारिनि आच्छा नै सिख्लाफोरबो दं सानै ओरैसै रिसिमा सिलायाव हाबफैबाय बिनिफ्राय नै हेरेमबा बिनि बिब' जाहैबाय औ ओमफ्राय दा जायगाखौ मोजाङै खोन्थाहरफिनलाय चिपकाइ बासबारि मुलानदुबि आच्छा ओमफ्राय नोंबो थांफागोन दा दे होमबालाय ओमफ्राय औ ओमफ्राय नै जोंहा सोर थांगोन एसे देखायना नैलाय नै आब'आबो थांगोन ना हिन्जाव गोदान दोनलांसै ओमफ्राय नै आब'आबो थांगोन ना ओमफ्राय ओरै थिंलाय आयंमोनहा थांगोन दे नै नै जोंहा आब'नि हिन्जाव गोदाननि बिमाया बेहाथ' थांनो मोनला अयनाय थादो नोङो एबार आब'खौ हरसै सासे लाबोफिनदो औ लाबोनासो फैनांगौ दे लाबोगोन आयं औ ओमफ्राय नै जोंहा ओरैथिं मा जागोन आनै आच्छा दे जिखुनु जाया नै जोंहा थांग्राफ्रा रेडिखा जोंहा दा रेडि जागासिनो दङ थांसिगोन जोंना गारिया नै बेनो थांसिगोन आरो ओमफ्राय आच्छा नै जोंना रिसिमा बिनानावाबो थांगोन थांफेराखैना नोंबो थांफेराखै दिनै जायगा नायसै ना आच्छा दे ओमफ्राय नै जोंना थेबा माबा नायसै ना नायसै जोंना दा आब'आ गाखोबाय हावरा ब्रिज मोनफैबाय नै लोगोफोर जों दा लकेसनाव सफैबाय हाब लामाया गिदिं गिदा बिराद खस्थ' सफैबाय आरोना नै लकेसनखौ नायदो माबायदि मन्दिरा बेनो लोगोफोर ओमफ्राय दा मन्दिरखौ एसे देखायनोसै लोगोफोर नोंथांमोननो ओमफ्राय माने जों एसे लेट सफैबाय आरो लामा गाज्रिनि थाखाय समान फैनो हायासै दा नोंथांमोना नायलांबाय था नै जोंना रिसिमा बिनानावाबो फैफेराखैना खनसेबो ओमफ्राय माबायदि मोनखो
खस्थ' मोनबायना एसे लामाया नैबे जायगायावहाय जिबनावबो फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम फैबाय ओमफ्राय बे नैबे मन्दिरखौबो आरामसे मोजाङै नायलांसै जायगाया बरिया माबायदि मोन्दों जायगाखौ मोजां फट' लानो ना औ नै मन्दिर खाथियाव सफैबाय जों आंना एसे इम्पर्टेन्स ना एसे इउटुबाव हगारगोन जाबाय दे बोरैबा ग्रोब सिन्दुर थुनायसेयावहाय सफैबाय आरोना लोगोफोर माने हास्लाबा जानायखाय सिन्दुर थुवाखैना थारमाने आं इउटुबाव हगारगोन नालाय आं खालि स्टेटासल' होआ माने इउटुबाव हगारबा मेम'रिस माने बयबो नुगोन मालाबा बोराय बुरै जाबाबो नुगोन नालाय नों गुमैखौ नुबाय नुबाय आं दा भिडिअ नुथ'वाखै लोगोफोर दा देखायगोन आं When do we know? Check it out. What are you? Oh, we are. I don't have it. I don't have it. This is right. Fish shake, mom. Put up with you. Ini barang ini tinggal. Alu lo, potalo. Potalo. Potato. Kami प्रथम दिले सिखंदो एखान থেকে শেষ না লাগিলা কো ভরাই লব दे आयं जायगाखौ एसे खोन्थादो मा जायगामोन बियो बे जायगाया जाहैबाय श्री महामाया बुद्धिकाधाम आलकजारी धुबरी डिस्ट्रिक्ट गोलैयो धुबरी डिस्ट्रिक्ट आलकजारी आयंआ फैबाय थाखायोदां ना फैयाखै थेवबाबो जायगाखौ आं मिथिगौ माने बे मलामदुबि दा हाबा जायगायावनो आं फैबाय थाखायो नालाय माने न'खरनि जाहा खुरमा न'खरनि मानसि दं ओंखायनो आं बे एरियाखौ मिथिगौ एसे दा मिथिबायना लोगोफोर नै लोगोफोर जायगाफ्रा बेबायदि आरोना ओमफ्राय जों ओरै गोजौआवहाय गाखोलांसै एसे गोबाव माने खनसेल' फैफेरदों नालाय मालाबा समाव फैफेरनोबो मोना जानो हागौ ओंखायनो एसे बेरायना लाग्रोखानोसै लोगोफोर बिराद गोजौ ओमफ्राय नै जायगायाथ' मोजां नालाय फट' खेबजागासिनो र' आयौ आब' गावसोरल' फट' खेबजायो खेबनांगोन आं खेबनो रोङानो दे आंबो खेबजायो
इस मालाय मोजां नुखायो आइफोनजों माबायाव पर्ट्रेटआव ना नै जोंना फंबाया मेंलालायथारबायनो बे ससेखौ गाखोनायावनो अबेनिमोनलाय फंबाया जोंहा गोथैबारिनि दाख्लि माने बैसागु फांसनाव माबा मोननाय ना नङा आलदासो एनिवे जिखुनु जाया जायगाखौ माबायदि मोनखो दिनैसो फार्स्ट टाइम ना दिनै एसे मोजाङै बेरायना थांसै जोंना सेंग्राफ्रा फट' खेबजादों नीलमणि आब' आङो हिन्जाव गोदाननि फंबायनाव सोंसै आच्छा हेरेम्बा माने बे जायगायाव दिनैसो फैजेनखादोंना नों दिनैसो फैदों आं दिनैसो फैजेनदों बे जायगायाव ओमफ्राय माबायदि मोनखो जायगाखौ जायगाथ' मोजां जोबोद प्लेन बावखुंग्रिनिफ्राय साबसिन अनेकनो हाजोनिफ्राय ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला माने आं दा हौवा गोदाननि न'आव थांबा खेबहैसै लोगोफोर माने गोलावद्रायोबा नोंथांमोनाबो नायनो बायो नालाय उसुबिदा मोनो जिखुनु जाया हौवा गोदान हिन्जाव गोदान फोथा थुनाय ओमफ्राय माला गानहोनायखौ खेबखाबाय नालाय दा बे आवाथि सावनायाव बारा जेबो माबा गैला आरोना देखायथावथाव बेनोसै नालाय लोगोफोर जायगाया बिराद बरिया आरोना बावखुंग्रि हाजोनिफ्रायबो साबसिन दिनै नुफैबाय हेरेम्ब बिब'नि हाबायावहाय नै फुरा बरिया साफा आरोना लोगोफोर माने हिन्जाव गोदान लागोआ माखासेया सफैयाखैमोन अब्लाबो बरायग्रोबाय आरोना आं नोंथांमोननो मोजाङै देखायनो हायासै जों दा बिस्कुट जानोसै आरो नानि नोङो हौवा गोदानखौ मा जायो हौवा गोदानखौ मा जायो दादा आच्छा ओमफ्राय सिख्लाफ्रा गैया नामा माथो नों हारसिंल' नुबाय हा मिथिया आलासिसो नामा नोंबो साहा लोंना लागासै नै सिख्लाफ्रानो बिसोर सानैल' ना मारै जाखोथाय सानैल' नै लोगोफोर आङो दा हिन्जाव गोदान दोननाय न'आव हाबबाय खोमसि खोमलावसो जाजोब्बाय नै जों लागोनाय गोजाजोब नै लोगोफोर जोंना आब'आ ओमफ्राय आब' नोंनाव एसे कुइसन फिसा फिसौ कुइसन सोंनो नागिरदों आब' ओमफ्राय मोजां मोननाय ना नायनाय एसे खोन्थाहरदो दे मोजां मोननाय आच्छा मारै मारै मोजां मोना हा नङा आब' बेसे गोबाव जाखो गोबाव जाबाय 15 years दा ओमफ्राय माबायदि फिलिंस मोनदों गोसोआ माबायदि मोनदों दा खुसि मोनदों ना गाबदों 8 बोसोरनि थानानै हाबा जानायनि खोथा आच्छा 8 बोसोर रिलेशनशिपआव थानानै आच्छा लाजिबावबाय नै होमबा दा एसे मिथिबायना लोगोफोर माने आब'आ जोंना 8 बोसोर रिलेशनशिपआव थानानै दा हाबा जाबाय एसेथ' गोसोआ एसे मोजां मोनखागोन खुसि मोनखागोन मोजां मोननायखौ मोनबा बिराद खुसि मोनो नालाय ना सिख्लाफोर मोजां मोननायखौ मोनबा मोजां बरिया मोनो ना मोजां मोनो ना खोथायानो गैला आरोना आसलफ्रा बिसोरसो दा बैराथि दे लरि होना एसे माबालाय लरि होनो रोङा नोंलाय रोंखाया देलाय एसे जाबायना जाबाय दे नंगौना मा जाखोथाय जाथ'बाय होनबा दे रोंगौथ' लाजि उनावहाय रोंबावदो दिनैसो फार्स्ट टाइम बैराथि जाफेरदों आरो थाफेरदों ओमफ्राय माबायदि एक्सपिरियेन्सआ जेनेबा माबायदि मोनो मोजां मोनदों गोरोंफ्रा फोरोंदों औ थादावनांगौ माने उनावहायबो थालांबाय थानो मोनगोन ना दे होमबालाय गामिखौ मोजाङै मिथियाखैमोन आं दे खोन्थाहरदो जोंना मलाम दुबि होनो औ जेनेबा मानि सिङाव दं बे मलाम दुबिया
गसाइगाव आच्छा औ फैफेराखै नालाय ओंखायनो सोंबाय आरो जों दायो ओंखाम जाबाय फुंनिफ्रायनो दासो मोनजानाय ना नै ओंख्रिया जाबाय ना बेदर होबावदों नामा नै जादो गोदान जायगायाव सफैनायनि एसे होनबा एक्सपिरियेन्सआ आलदा औ नै ओमफ्राय ओरै नै मोनाबिलि जादो दे उखैहाबना फैनाय ना ओमफ्राय सिख्लाफ्रा बै सानैल' होनजायो औ औ जिखुनु जादोंला जों जाना लागानोसै आरोना नानिया बे गामिनिनोखाना औ ओमफ्राय बेसेबां क्लास फरायगासिनो मेट्रिक एग्जाम ए माबायदि जाखो मोजां आयै दे जेबो नङा नेक्स्ट टाइम बोलो होफिनदो ओमफ्राय नोंसिनाव सिख्लाफ्रानो गैया नामा बारा गैयाना दे ओमफ्राय नै मादैया गैया नालाय नोंसोर मादै मुंखौनो खेबसैलै मा जायो जिखुनु जाया होनबाय नै जोंना आलासिफ्रा ओंखाम जाहांबाय दे जादो नै सिख्लाफ्रा दासो मोनजादों जोंहा दे जादो औ नै जोंहा आब'मोनहा दासो जादों गोथाव दे ओमफ्राय नै जोंहा सिख्लाफ्रा माबायदि गोथाव बहाय थांनानै दासो जाफैगोन नोंसोर बहाय थांनानै बेरायहैदोंमोन ए ओमफ्राय जोंहा नै ओरैसिमबो दंबावो दे नानि मोनजादो नै आब' दे जाखांबाय ना दे औ ओमफ्राय नै नोंहाबो जाखांबाय आब' दे औ नै जाखांबाय औ आयं नै आयंआ जोंना हिन्जाव गोदाननि बिफाया नै दे जाखा फुङाव जाबोआखै आयं फुङाव जाबोखायाखै ए जाबोखादों दे लोगोफोर जोंहा मा नेम दं एसे देखायनोसै आं गाबबायलै एसे गाबलाबायो गाबनो ओंखारलाबायगोन दा नायनो मोजां नुथारदों नोंखौ आं नोंखौ खालामखादों सोंदों लोगोफोर नैबे बासबारि बाजार होनदों नामा जिबनावबो फैफेराखैमोनलां दिनैसो खनसे फैबाय जिखुनु जाया लागाय प्लास्टिकसो मुरिखौ जाजोबखाबायसो नै गैला प्लास्टिकसोमोन बियो नै जोंना थेखा बाया मुरिजों गय फाथै जानानै फेबाय मुरिया जादो माबा मुरिया दालाय मासि बुरजामोन भिडिअ देखायदो ओमफ्राय दा नै मासि गैला मा होनोमोनलाय बिखुनजो जागोन राव हरलाबायनो गैला ओमफ्राय गयालाय बोरो थिखौ हरलाय एक्सिडेन्ट जाबाय नामा बेयाव दुब्लिबारियाव जानांगौ गारिया Jamguri.
Ayah, nunggu. Be, mari muni ya, be singkat ini mari ya, be muda udah biau. Jamu dia. Nah, udah jangan sih, Bat. Oh, jangan, Bat. Jangan tanpa. Boring dah mana train kau hai laksana ni. Mana kerja dah. Pama mungkin tu. Pama dong nak dia dang ni. Kepala le, mamu jangan mula. Video kusin dah. Anggur ini bi macam. Be pokera gram train, maba zai bay na. Mai station awal le. Jam jajab. Belum bungsu. Ngon ni. Simang dia kormai. Wah, jangan guru. Nengni moho ragiza giza. Nengni kana ya begiza giza. Nengni kanai. Nengni kanai. Oh my god. Guslas. Guslas ada. Malah ini momo surjain sih. Bye bye Risma. Ang nau sih momo jane bibodoं misir. Takan dia tadi sih. Momo jane bilang. Ni pimina apa kini mbak? Oh, saya. Kau ni kunut kumsir. Kau sih nak je bini kau. Kau sih nak. Kau ini 1,00,000 subscriber dalam. Dos ini kan aku. Tapi lah show ni pak. Momo nas kawin jane, na ma jane, na rosgula jane. Gasu je pun. Nai nak. Sikatu kami mana kami. Sikat bayang. Lagau kami mana ni serah hang baik lal saham muri jane sih. Tukila tukili. Berjenda mani jauh kita ni nuh suai sini apa ni nuh hai. Mini ko na muri gula le bersala. Bebo nak germi na aku sih. Anak spread lung nani apa ni? Baru nani. Gonto. Apa ni? Musuh jeng nak usah extend deh nama. Ini. Aku mungkin bisa kalau lain lagi mana? Video ko. Nang lapang ko.